जोंनि हादोरसा नाङैनो किन्तु जोंनि माजबादाव दिनै जादों आरो बे माजबादाव जानायानो उदालगुरि जिल्लानि गिबिसिन आरो दा बे आंनि नुनायाव खोब मोजां मोनसे हाबाफारि जादों मानो होनोब्ला जोङो प्रत्येक बोसोर जोङो हेल्थ केम्प फाथियोमोन किन्तु बे हेल्थ केम्पफ्रा जेरैबायदि जानांगौ बेबायदि जायामोन एबार बे जिहेतु मेगा हेल्थ केम्प होनना फाथिदों बेवहाय जा गंनै मेडिकेल कलेज टीएमसी आरो जीएमसी एच बे मोननैनिफ्रायबो विभिन्न डिपार्टमेन्टनि डक्टर्सफोर लाबोदों बेवहाय आरो बेनि बादैबो बेवहाय मा होनो जायफोरनाखि स्टुडेन्टफोर बिल' 18 इयार्स फ्रायानो माबा माबि प्रब्लेम दङ बिसोरखौ दिनै नायनो थाखाय बेवहाय बेबस्था खालामदों आरो बेनि अनगायैबो जायफोरखौ बेवहाय सिकित्सा खालामनो हाया जायफोरखौ रेफार खालामनांगौ बेखौ लांनायनिबो बेबस्था बेवहाय लाखिदों आरो ओंखायनो नैबेखिनि बे हाबाफारिया निस्सय खोब सहाय होगोन जोंनि दुखिया रायजो राजाखौ नङाबा जोंनाव मेला हस्पिटाल जाबाय किन्तु डक्टर अभाबनि थाखाय जोङो किसुमान बेमारफोरखौ जोङो जोंनि ओनसोलाव सिकित्सा खालामनो हाया दा ओंखायनो बेफोरखौ दिनै जिहेतु सिकित्सा होनायनि मोनसे बेबस्था बिनि अनगायैबो जायफोरखौ बेयाव हाया बिथांमोनखौ लांनानै बाहेरायाव सिकित्सा होनायनि बेबस्था बे जथेस्थ' मोजां जादों आरो बिटिसिआव जिहेतु गोदानै नोंथांमोननि सरकारखौ जों नुदों गामि एरियायाव गोबां बेबायदि देहा फाहामसालिनि गोनांथि जोंहाथ' मोनसे माबा दङ एबार जोंहा बिपिएफ गोदान सरकार हिसाबै जोंनि देहा फाहामनायावबो मोनसे गोदान जों माबाजों जों मावलांनो नाजादों दा जिहेतु जास्ट जों सरकार दाजेनदों दासिमबो जोङो सायख'वाखै इएमफोर होखांनायनि उनाव डिपार्टमेन्ट रानगोन बेनि गेजेरजों जोंनि सरकारा डिसिसन लानानै केबिनेटनि गेजेरजों बिदि किसु माने गोदान माबाजों जों खामानि मावलांनो नाजागोन आरो बेनि गेजेराव साइस्थ'आवबो दंथारो जोंना थांनाय समफ्राव थांनाय बिटिसि सरकाराव सुपार 50नि गेजेरजों डक्टर फरायनो सुबिदा दिनैनि समाव नोंथांमोना बेबायदि माबाफोर थांखि बेथ' जोंना थांनायनि सुपार 50खौथ' जेनेबा बेथ' खालामदों बिथांमोना बिनि अनगायैबो जों नाम होआखैब्लाबो बिनि सिगाङावबो दंखायोमोन थांनाय सरकाराव नैबे माबाया दंखायोमोन जे जोंनि किसुमान माने टेलेन्टेड गथ'फोरखौ फरायनायाव सहाय होनाय जोङो सिभिल सार्भिस इउपिएससि होन एपिएससि होन बेखौ जों कचिं लानो दिल्लीयाव फाथायहरोमोन 3 लाख थाखा जोङो सासे स्टुडेन्टनाव गारोमोन बेनि बादैबो डक्टर फरायनाय बेनिफ्राय इन्जिनियारिं फरायनाय बिथांमोनथ' हेल्प होखादों दा देग्लायनियावथ' आरो बांसिन जाबावगोन जोंहा एबार इयुथफोरनि थाखायनो इयुथफोरखौ जौगालांहोनो थाखायनो एबार जोङो जोंनि मोनसे फ्लेगशिप प्रग्राम लानो नागिरदों आरो बेखौ मावफुंनो इयारलि जों 100 crore बाजेट लानो नागिरदों आरो साबसिनसो जाबावगोन आरोबाव गिबियावनो नोंथांसिम कंग्रेचुलेसन जासिबाय गोजोन्थों आरो इएमनि बाथ्रायाव माबायदि नोंथांनि इएमनि खोथायाथ' सोलिगासिनो दं बयबो नाजादों रायजोआबो लुबैदों दा फाइनाल लिस्टआ जेब्ला ओंखारगोन अब्लासो बुजिसिगोन आरो बेराफारसेथिं नोंथाङा स्टेटआव फैबाय थानाय एमएलए इलेक्सनाव देरहानानै स्टेटआवबो मिनिस्टार केबिनेट मिनिस्टारनि मोनसे बेबो सिमां दङ जिहेतु खननै एमएलए जाबाय दा खनथाम जागोन खनथाम एमएलए जानानै मन्थ्रि मोनोबाथ' निस्सय मावनो गोसो दङ फुरा रायजो नाङैनो खनसे खामानि मावनो मोनसे गोसो दङ आरो बबेखौ साबसिन बायदि मोननैबो मोजां आसाम हिसाबैबो मोजां आरो नैबावथ' बिटिसि होनोब्ला गावनि लकेलावनो खामानि मावनो मोनसे सुजुग बियो मोननैबो मोजां आरो